दाबो फैया मोसाग्राफ्रानो हारसिं सायनानै मिथिखान दामबाय थानांगौ आरो दाबो फैया मोसाग्रा आयु फाग्ला फाग्लिफ्रा रायलायनाय लोगो लोगो सफैजोबथारबाय मोसानानै ओरै गिदिंनाय जाम्बा ओरैजाय ओरै गिदिंनाय ओइ फाग्लिखौ रावबो आहाहाय मिनिनो हासुनो बे फाग्ला आय हासुनो फाग्लाखौ बोरा बे फाग्लायालाय हासुनोलै मिनिनो ओइ फाग्लि माथो साफा सिनसो जाथारबाय नोंखौ लोंनो गोसो थानानै आङो थानो हाथारला गानसो खननानै मोसानो लुबैथारबाय आङो आखाइ हमै हमै आगै दा मोसा नोङो बोरैबा एक्सिडेन्ट जाफ्लांबायबा आं मा खालामनो सेंग्रा गोसो थैया माबा माबि सानफ्लांबायो आंनो थाल मोना बे फाग्लाफोरा खिफिना हरदो नोंसिनि खिफिखौ मुगैया माथो जोंलाय गावसोरबो सिनि आयु खाथि दासो गिदों गिबावा हनै नायसाय आयु माबा माबि जाबावो हनै आयु है थांजानो नंलाय खाथियाव थांजानो नंला नायसाय माबा माबि जासिनबाय